नैबे बरखारुवा गामि नैबे गामिया साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै 12थि मागो दाननि नैथि मंगलबार फालिथायजों लोगोसे गोथार बाथौ सान फालिथाय दा बेखौ खोब माने मेहेरगोनाङै खुंफुंदों आरो बे हाबाफारियाव आङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। दा बेवहाय बिथांमोना नैबे हाबाफारिजों लोब्बा लानानै गुबुन गुबुन बिथिङाव दिनै बादायलायनाय हाबाफारिबो लादों। दा निश्चय नैबे बरखारुवा गामियाव मोनफ्रोमबो सेक्सननि दिनै मानसिफोरा दिनै दङ। दिनै हारिमु बिथिङावबो दिनै खामानि मावनाय मानसि दङ, दिनै बिजनेसमेनबो दङ आरो बेनि थाखायनो बिथांमोना नैबे हाबाफारिनि गेजेरजों जायफोर नैबे गामिनिफ्राय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव मोजां रिजाल्ट खालामबाय आरो जायफोरा माने फालांगि बिथिङाव खोब मोजाङै गावखौ एस्टाब्लिश खालामनो हाबाय। दा बेजों लोगोसे दिनै मोनसे माने खोब माने मेहेरगोनां मोनसे हाबाफारि लादों बिथांमोना नैबे बे हाबाफारियाव। दा बेनो जाबाय जाय माने बिमाया बांसिन माने फिसा खांनो हादों दा बिथांखौबो नैबे हाबाफारियाव बरायनाय जादों, जेरावनाखि सासे आइजोआ माने नोगोद 10 जन फिसाखौ दिनै जोनोम होनायनि गेजेरजों बे गावनि फिसाफोरखौ खोब मोजाङै फेदेरबोदों, फोलावबोदों आरो जोथोन लानायनि गेजेरजों बिथाङा दिनै साक्सेस जाफैदों। माने खुनु सासेबो गथ'आ बेबायदि माने आलाय सिलाय जायाखै बा बेबिचार जायाखै। दा बियो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे मोजां लैखोन, जेराव जों नुनो मोनदों दिनै जोंनि गेजेराव गोबां बिगोमाफोरा दिनै गावनि गथ'फोरखौ दिनै जोथोन लानो हाया जादों आरो दिनै थासारिफोराबो दिनै जोंनि गेजेराव बेबायदिनो जादों दिनै। आरो नैबे थासारिफोरनि थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे माखासे गाज्रि थासारिफोरखौ थिग खालामनांगौनि थाखायनो दिनै जोङो जोंनि जिखिनि लाइमोनफोरा दिनै जौ लोंनाय, सिगारेट सोबनाय बा उन्दै बैसोआव हाबा जानाय, बाइक साखावनाय, दा बेफोरबायदि माखासे हाबाफारिफोराव दिनै बिथांमोना दिनै हाबनानै दिनै जोङो समाजखौ गुबुंले खालामनो नागिरनायखौ नुनो मोनदों। आरो बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्लाया थांनाय गोलाव समनिफ्राय जोङो जथेस्थ' नाजाबोनायनि गेजेरजों दिनै जोङो सोलोंथाइ बिथिङाव दिनै एसेबाबो जोङो दिनै जाफुंनो हादों। जेराव बाक्सा जिल्लाया दिनै थांनाय 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव दिनै 4 पजिशनाव दङ आरो हायार सेकेन्डारिनि आर्ट्सआव 1थि पजिशनाव दङ आरो साइन्स आरो कमार्सआव दिनै 3थि पजिशनाव दङ। दा बेयो जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै नाजानाय आरो जोंनि जोथोनगिरिफोरा एसे मोजाङै जोथोन लानाय, फोरोंगिरि सार मेडाम मोना जथेस्थ' खस्थ' खालामनायनि गेजेरजों फोरोंनायनि गेजेरजों बेखिनि अबस्थाखौ दिनै जोङो मोनफैनो हादों। नंगौ, जोङो दिनै मागो दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सानखौ बरखारुवा गुदि बाथौ आफाद हिसाबै जोङो 12थि माने बोसोरारि बाथौ सानखौ जोङो दिनै साननैनि मेहेरगोनां हाबाफारिखौ लानानै जोङो फालिनाय जादों। दा बेवहाय जोंहा 26 जानुवारि खालि जोङो गामिनिनो बायदिसिना जोङो गेलेनाय बादायलायनाय, जेरै उन्दै उन्दै फरायसाफोरनि गेलेनाय बादायलायनाय, लोगोसेनो आइजोफोरनि माने गेलेनाय बादायलायनाय, बेफोरबायदि हाबाफारि लानाय जादोंमोन। आरो लोगोसेनो जोंहा गुबुन गुबुन जायगानिफ्राय लेंहरनानै जोङो बुलुर गेलेनाय बे बादायलायनायखौबो जोङो बेवहाय होनाय जादोंमोन। बे बादायलायनायाव जोंहा गिबि माने बान्था हिसाबै मोननो हादों बाक्सा टीमा आरो नैथि बान्थाखौ मोननो हादों बगरिबारि टीमा। दा बिदिनो दिनै जोङो 28 जानुवारि, बे 28 जानुवारियाव जोङो मागो दाननि नैथि मंगलबार बे सानखौबो जोङो माखासे गोनां हाबाफारिफोरखौ लानानै जोङो फालिनाय जादों। दा फुंनि समाव जोंहा फिरफिला दिखांनाय हाबाफारि दंमोन आरो बेनि उनाव मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै बिबार बावनाय बे हाबाफारिया जोंहा दङमोन। आरो बिनि उनाव बे बोसोरारि बाथौ फोरबोजोंनो सोमोन्दो लाखिनानै जोङो मोनसे गेवलां मेल जोङो खुंफुंनाय जादों। दा बेवहाय जोंहा गाहाय आलासि हिसाबै बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि नन्देस्वर बर' बिथाङा नुजाथिफैनो हादों आरो बेखेवगिरि आलासि महरै जोंनि बिटिआरनि इएम राकेश ब्रह्म सार बिथाङा जोंनि गेजेराव नुजाथिदों। आरो बे हाबाफारियावनो जोंहा बरमा आन्सलिक एबसुनिफ्रायबो माननि आलासि महरै बिथां श्यामल बसुमतारी बिथाङा जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हादों। आरो लोगोसेनो बे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों माखासे जोङो गोनां
आयदाफोर जेरैबायदि मेट्रिक आरो हाई सेकेन्डारियाव जायफोर फरायसाफोरा सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हादोंमोन बिथांमोनखौ जोङो जोंनि गामिनिफ्राय जोङो बिथांमोनखौ बरायनाय जादों आरो गुबुन गुबुन आयदायाव जायफोरा माने उथ्रिसार जानो हादों बिथांमोनखौबो जोङो बे गेवलां मेलनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ जोङो बरायनाय जादों आरो लोगोसेनो जोङो माखासे जर'खा जोङो बरायनाय हाबाफारि जोङो लादोंमोन जेरैबायदि जोंहा गामिनि बिथोराव माने साबसिन फालांगिरि बिथांमोनखौ जोङो बरायदों आरो लोगोसेनो जोंनि गामिनिफ्राय थुनलाइयारि बिथिङाव माने बिहोमा होनो हानाय बिदि व्यक्तिखौ जोङो जों गामिफालिनिफ्राय जोङो बरायदों आरो मोनसेया जाहैबाय जायफोर माने सुबुङा बरखारा गामिनिफ्राय बर' बिजोंजों फरायनानै माने गिबिसिन मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार जानो हादों बिथांमोनखौबो जोङो दिनै बे मेलनि गेजेरजों जोङो बरायनाय जादों आरो गुबुन मोनसेया जाहैबाय बरखारानि मादाव बयनिख्रुइबो बांसिन फिसा खांनो हानाय बिमा बिथांखौ जोङो बरायनाय जादों दा बेखौ बरायनायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय दिनै जोङो समाजाव जोङो मोनसे मेसेज होनो नागिरदों जेरावनोखि जाय बिथांमोना बै समाव माने एसेबां बुरजा फिसा खांनानैबाबो बिथांमोना माने बिथांमोननि फिसानि जाहोनाय माने गाननाय जोमनाय गासैखौबो बिथांमोना जगर होनानै मोजाङै बिथांमोना खांबोनो हादोंमोन नाथाय दिनैनि दिनाव जोंनि समाजाव सासे सानै फिसा खांनानैब्लाबो माने जोंनि गार्जेनफोरा जोंनि बिमा बिफाफोरा माने गथ'खौ मोजाङै सामलायनो हायाखै दा बेखौ माने मेसेज होनो थाखाय जोङो बे बरायनाय हाबाफारिखौ माने बांसिन फिसा खांनाय बिमाखौ बरायनाय बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों आरो मोनसे खोथाया जाहैबाय जों मोनथिगौ गणतन्त्र देगाव जाय हारिया बांसिन सुबुं माने अनजिमा थायो बे हारियानो राजा होननानै जों मोनथिगौ दा बेबायदिनो बै समाव बिथांमोना 60 गाहाम फिसा खांनानै जोंनि हारिखौ जौगाहोनायाव जोंनि हारिखौ फेहेरनायाव बिथांमोना माने मैखोम माने बिफाव होदों होननानै बिफाव लादों होननानै जोङो फोथायो बेनि थाखायनो बेफोरबायदि बरायनायखौ जोङो लानाय जादोंमोन आरो बेफोरबायदि उननि समावबो जोङो गामि हिसाबै बायदिसिना जोङो हाबाफारि लालांबाय थागोन आगोलावबो जों बिदिनो माने बैसोगोरा सुबुंफोरखौ बरायनाय गामिनि जायफोर माने समाजनि गामि जौगा आफादनि माने बिबान लानानै बारग'लांबाय बिथांमोनखौ बरायनाय बिदि माखासे हाबाफारिफोरखौ बे बाथौ फोरबोनि गेजेरजों जोङो लाबोबाय थादों बाथौ साननि बे साननि गेजेरजों दिनै आं बेखौनो समग्र बर' रायजोखौ आङो मोनसे मेसेज होनो नाजादों जोङो हारि हिसाबै जोङो सिनायथि जानो गोनांब्ला जोंहा राव थुनलाइ हारिमु आरो धोरोम बे मोनथाम बुस्थुआ जोंहा थाथारनांगोन अब्लासो मोनसे हारि हिसाबै जोङो माने सिनायथि जागोन दा बिनिखायनो आं बेखौनो खावलायनो लुगैयो दा जोंनि बर' समाजा बर' हारिया जोङो जेब्लाबो जितुके जोंहा बाथौ धोरोमा जोंनि बर'नि धोरोम होनना जों गोदोनिफ्राय जोङो मोनथिबोदों आरो बेखौनो जोङो फालिबाय थादों हिसाबै जोङो बेखौ जोङो बयबो निजिनि धोरोम हिसाबै जोङो बयबो बेखौ बोजबनानै लानांगोन दा माखासे समाव जों नुनो मोनो गुबुन धोरोम लानानै गुबुन माने धोरोमाव बास्लायनायखौ जों नुनो मोनो दा बिथांमोनखौ जोङो बुंनो लुगैयो बिथांमोना गावनि सिथ्लाखौनो साफा खालामना लानो रोङाखै गावखौनो फोसाबना लानो रोङाखै दा बेफोरबायदि मानसियासो गुबुनाव माने बास्लायो नङा होमबा दा बेखायनो जों खावलायो निजिनि धोरोमखौनो फोसाबनानै मोजाङै साखोन सिखोन खालामनानै फालिलांबाय थायोब्ला सिबिलांबाय थायोब्ला बेनिफ्रायनो जोंनि लुबैनाय हास्थायनाय मिजिंफोरा माने जाफुंगोन होननानै जोङो फोथायो दा बिनिखायनो समग्र बर' हारिखौ बर' जातिखौ आङो गावनि धोरोम बाथौ धोरोमखौनो बोजबना लानांगौ होननानै आंनि फालनिफ्राय आङो खावलायो।